माने हेलेना लोगो आंनो नायनो हरबाय नालाय आंनो माने आंनि फंबायनो नायनो हरबाय नालाय गावनि जिमाइल सिमाइल आंबो नायनो हरबाय ओमफ्राय आंनि फंबाया डाइरेक्ट होनखादों ससियेल मिडियायाव होआबो होमब्लासो बियो बानायना होगोन बियो होनखादों लाजिगोन बियो होननानै दा नोङो बानायनाबो होबाय सप्तासेनि उनावनो नै गुगोल एडसेन्स सफैबाय थुमफ्रानो आं 12 तारिखआव ससियेल मिडियायाव होबाय भिडिअआ ओमफ्राय नै दाखालै र' दिनै सानथाम जाबाय ना दिनै खै तारिखआ 28 होमबा 26 आव सफैदों लोगो हेलेना लोगोनि माबाया मिथिबाय गुगोल एडसेन्सआ होमबा सानना नायदो 12 तारिखआव ससियेल मिडियायाव होजाबाय ओमफ्राय नै 26 आव सफैबाय होमबा सानना नायदो गिया फंबाय मान गिनो ससियेल मिडियायाव होबासो आं बनायना होगोन हो नोंसोर ससियेल मिडियायाव होबासो आं बनायना होगोन ना मा होनदो आं सिगांनिफ्रायनो बनायबाय दंखायो जुदि फैयाखै आं बेखौ मा खालामनो मा खोथा बुंदों नोंलाय जेनेबा आं बनायना होआखै नोंसोरनाव खिथाव मावो नांदों आं बनायाखै जेनेबा हमनानै ला आं बनायाखै नोंसोरनि खिथाव मानो नांदों आंनि गोसोयै बनायगोन बनाया नोंसोरलाय मानो खर' सादों दावबाय बर'आ आंनि सायाव मोनसे भिडिअ हगारबावदों बे ससियेल भिडिअ दाख्लै बय हेगारनानैसो लायनो गुगोल एडसेन्सआ मोनफैबाय मा बुजिनो नोंसोरलाय जुदि गुगोल एडसेन्स एप्लाइ खालामनायानो जायाखै अब्ला बोरै मोनफिनो आरो खनसे नेक्स्ट ट्राइ नायबाय बेयावबो मोनफैदिया फार्स्टआव खनसे आं ट्राइ खालामबाय बेयावबो मोनफैयाखै गोबाव थायै जेब्ला आंखौ अपसन ओंखारलायबाय एप्लाइ खालामनायनि आरो खनसे खालामबाय याबो मोनफैयाखै याबो थायै गोबाव जाबाय बोसोरसेयानो जालायसिगोन आरो खनसे लास्टआव खनसे आं मादैनिफ्राय डकुमेन्ट बिहरनानै आंखौ खनसे एप्लाइ खालामबाय या जाबाय खोमा ओमफ्राय दाख्लै मोनफैबाय बेहा बुंदों आंखौ फैसा जादों मादों फैसा जानायखौथ' आं जेबो बुंथ'ला ओमफ्राय मा बुंदोंनो आंखौ आं नोंखौ गाज्रि बुंदों आं गिनानै कमेन्ट प्राइभेट खालामदों मादों होनदों आं सिरियासलि बुंदों आं दावबाय बर'खौ नायाखैमोन दावबायखौ आं जास्ट बेखौल' बुंदोंमोन भिडिअ हेगार गैया दिब्बादुला आरो दावबाय ओमफ्राय आङो बुंदोंमोन आङो दिब्बादुलाखौसो भिडिअखौ प्राइभेट खालामदोंमोन ओमफ्राय कमेन्टखौ अफ खालामदोंमोन ओमफ्राय आं बेखौल'सो बुंदोंमोन दिब्बादुलायासो भिडिअखौ प्राइभेट खालामना आंखौ पाब्लिक खालामना होफिनदों बेखौसो बुंदोंमोन ओमफ्राय नांबाय दावबाय बर'नावसो खर' नांहैबाय मानना बुंदों सोरखौबा नांहैदों सोरखौबा माने मेन्टेलिटिया एसे बोरैबा खोमा ओंखायनो मिथिला बुंदों सोरखौबा खर' नांजादों सोरबायासो आरोना मा बुंबावनो नोंसोरखौ मा भिउनि थाखाय बनायबाय दं नामा नों बादहो नोङो दिनैसो निजिनि फेस लानानै भिडिअ बनायदों दां आं दिनैसो नुखादों नोंनि भिडिअखौबो दासो नोंखौ सार्च खालामना नायदोंमोन आंनि सायाव रिप्लाइ होबावबाय माने मा मोनो आं नोंखौ बुंमाराखैमोन दे आंनि सायाव भिडिअ बनायग्राया नों आरो दिब्बादुलालासो होनदोंमोन आङो ओमफ्राय नोंखौसो होननो सानबाय आरो ना नोङो माबाखौ भिडिअ प्राइभेट खालामदों मादों होननायखौ आं नोंनि भिडिअखौबो नायाखैमोन आं हेगारदों ना मादों आंनि सायाव सिगां आं नायाखैमोन आं दिब्बादुलानि भिडिअखौल' नायदों ओमफ्राय नों हेगारदों होननायखाय आङो नोंनि भिडिअखौबो नायाखै आङो जास्ट नोंखौ हेगारदों होननायल'सो खोनादों आङो ओमफ्राय नोंखौ आं जेबो गाज्रि बुङाखैमोन आङो दिब्बादुलाखौसो बुंदोंमोन प्राइभेट बनायदो आंखौ पाब्लिक बनायफिनबाय होननानै आं बिनि भिडिअखौ चेक खालामफिनदोंमोन आं दिब्बादुलानिखौ इयो अलरेडि भिडिअखौ साननै सानथाम प्राइभेट खालामदोंमोन ओमफ्राय आंखौ पाब्लिक खालामना होफिनदो मानो आं बेखौसो बुंदोंमोन नोंहालाय खर' नांजानो गोनां मा जादों आरो गिया मानो गिनांगौ दाय मावाखैबा मानो गिनांगौथ' नोंलाय मानो खर' नांजादों नों जुदि दायानो मावाखै अब्ला नों खर' मानो नांजादों नांजानांगौ बैसो नों जुदि दायखौनो मावाखै नोंलाय मानो दाय माबा खर' नांजादों नोंहासो नों दाय मावाखैबा नों सिरि थाना नोंहालाय खर' मानो नांजादों आरो भिडिअ बनायनो नों सोरनाव माबा पारमिसन लादों आंनाव लादोंमोन नों खोथा बुंनो फैदों आरो आं मादैनि फैसा जादों हा आं जुदि मादैनि फैसा जानांगौमोनबा आङो सिगांनिफ्राय एथ' खस्थ' खालामनानै आं भिडिअ आं गावनो इडिट खालामो गावनो हेगारना होयो गावनि एमबिजोंनो हेगारना होयो मानो हेगारना होनोमोन आं बे 10,000 फैसाखौ जानो नामा आं मानो जानो सिगांनिफ्रायनो दा 50K जालायसिगोन आं दासिमबो सापर्ट खालामगासिनो दासिमबो आंनि भिडिअ इडिट खालामनानै आं हेगारो मा आं बे हेल्प खालामनाया आं फैसा जानायसो जाबाय ओमफ्राय जुदि फैसा जाबायमोन दे जेनेबा हमना ला बे गुगोल एडसेन्सआ मैया दाख्लैसो मोनफैदों बेनि सिगां गुगोल एडसेन्सआनो गैयामोन माबोरै फैसा दिहुननो कसमसे बुंखायो आङो गाइस मालायखौ हेल्प खालामनाय माने निजेसो गाब्र'नाय आं बिराद मोनबाय बिदि मालायखौ हेल्प खालामो उल्था आंनावसो नांहैफिनजोबो जायखि हेल्प खालामो हेल्प खालामनायाथ' हेल्प खालामखांबाय उनाव दाया जोंनावसो जाफैयो बिदि जायो ओंखायनो जेबो बुस्थुखौ रिक्स लानांला दानि जुगाव जेबो माबाला सोरबा इउटुबाव जानला मानला बखिना होसिगोन बिसोरनो सैथो जानानै जोंहासो बदनाम जासिगोन हेल्प खालामग्राफोरा आं दा गुगोल एडसेन्सबो मोनफैबाय
ओमफ्राय दा भिडिअ'आबोथ' दा गासिबो क्लियार जाजोबखांबाय दा बे फैसाखौ दिहुननांसिगौल'सो आङो दा मादैनि एकाउन्टखौ होना होबाय गासिखौबो होना जोब्बाय दाख्लैबो गुगल एडसेन्स मोनफैनानै आङो 6 डिजिट पिनखौबो लगायना होबाय ओमफ्राय दा एकाउन्ट दा बे फैसा दिहुनबाथाय आं सिरियासलि बुंदों आंनि एकाउन्टखौ सलायला आं इयाव गैला सालेन्डार लानोसै मालायखौ हेल्प खालामना जुदि गावसो बरना मोनोबा अब्ला बेखौ आंनो मानो नांगौ बिदिखौ आरो दावबाय बर' होनखादों आङो नों गोदाव सोराव भिडिअ बानायबाय थाना भिउ नांगौबाथाय गुबुन भिडिअ बानाय आंनि सायाव गोदाव सोराव आरो भिडिअ लाबानो थानांला होनखादों आङो नोंसिनि थाखाय आंहासो गाज्रि होनजाबाय दं मालायनि सायाव भिडिअ बानायना मा मोनो नोंसोर मा मोनो निजे खस्थ' खालामना मालायनि सायाव भिडिअ बानायगोन बखिगोन सोरखौबा मालायफोरखौ बरनाम बरसि खालामगोन गोदाव सोराव बिदि इउटुबारफोरखौ हमजाजोबनांगौ जाय जे मालायनि भिडिअखौ गाज्रि माबानानै मालायखौ बरनाम खालामो बिसोरखौ सब पुलिस केस होजोबनांगौ दाख्लैबो मोनसे नुदों आङो मालायखौ बखिनानै हमजानाय पुलिस थाना बिदिनो खालामजोबमारनांगौ बिसोरखौ आं नाम बुंला दाख्लै मोनसे इउटुबाव आरो फेसबुकाव मोनसे भिडिअ नुदों आङो बिदिनो जोंनि बर'नि इउटुबारमोन सोरबा मालायनि सायाव गाज्रि भिडिअ बनायदोंमोन जानला मानला गोदाव सोराव बखिदोंमोन आं नाम बुंला ओमफ्राय बेयो केस नांबाय दा निमाहा बिबाय जेब्ला दाय मावो ओमफ्राय उनाव हमजाबासो निमाहा बियो सानाखौवा मानो थाखाय बेफोर खामानिखौ मावो एसे साननानै मावनांगौ बेफोर खामानिफोरखौ मालायनि सायाव बखिनायनि सिगां आरो दानिबो भिडिअनि कमेन्टआव चेक खालामदों आङो नोंसोरमोन नामा फैसा जाग्रा बायदि नुखायोनो आरो भिडिअखौनो फुलखौनो नाया आं फुल नाय होननानै मोनसे कमेन्ट होना दोनखाबाय फुलखौनो नाया कमेन्ट लिरनायासो उल्थासोना सिगां माने आं जेबो बुंला बास आंनि सायाव भिडिअ फैनांला दावबाय होनखादों आं नङाबा नोंनि चेनेलाव स्ट्राइक थांगोन बुंखाबाय आं आरो नोङो जुदि गियाखैबा नों दाबो मानो बे भिडिअनि कमेन्टखौ अफ खालामना दोनदों खुलिलाय नों कमेन्टखौ दाबो नायथारनि आङो आंनि सायाव नों रिप्लाइ होदों ना बे रिप्लाइनि कमेन्टनि माबाखौ खुलिलाय आं नायथारनि नोंनि भिडिअनि कमेन्टखौ खुलिलाय कमेन्ट बक्सो आंखौ रिप्लाइ होबाय थिगानो जेनेबा आंनिनो दाय हमनानै ला मोनसे खोथायाव आंनिनो दाय ओमफ्राय नों दाय गैया मानो गिनानै कमेन्टखौ माबा खालामदो नोङो अफ खालामदो कमेन्ट हरजायो खोथा बुंनो फैदों नोङो आंना बेनो लास्ट भिडिअ आं भिडिअ बनायबाय थानो साना आं बेफोर कन्टेन्टखौ लाबोनो बायो गाइस नोंसोर मा बुंगोन आरोना आं जेबो सानना मोनला आं आरो बिदियाव फसिला आं बिदि मालायखौ हेल्प खालामनानै बेनो लास्ट गाइस बिराद मोनबाय आं बिदि हेल्प खालामनानै आं गावनि इउटुब दं गावनो सलायलांबाय थागोन आं नोंसोर सापर्ट खालामलांबाय था जाय जे मोजां मोनो बिसोरथ' सापर्ट खालामखायो आबो मादै आदै गासिबो बिदा फंबाय बिनानावमोन गासिबो जायफोरा मोजां मोनो मोजां मोनखायो बे पाग्लाफोर सानैसो दं बिसोरखौथ' आं जेबो बुङा बिदि कमेन्ट फैनायखौबो आं जेबो साना बास आंना भिडिअ फैनाङा आंनि सायाव गाज्रि भिडिअ फैनाङा बेल' आंना